मानगुनां स्पीकार सार आं अरूप कुमार दे बीटीसीनि बिजनी समष्टिनिफ्राय फैदों गोदान एमएलए नालाय गिबि गिबियाव आं नोंथांखौ आंनि गोसोनिफ्राय धन्यबाद जासिदों बे पवित्र सदननि गेजेराव एसे बिबुंथि लाखिनो थाखाय कायबा जुदि बुझी ना पाए अलप ट्रांसलेटर लगाई लब generally we see in India women has made significant achievement in various aspects, but there are yet to be substantial progress of political empowerment. जोंनि आसाम ओमफ्राय देशनि गेजेराव आइजोफोरखौ पलिटिकली एम्पावरमेन्ट खालायनांगोन मानोना जुदि आइजोफोरखौ पलिटिकली एम्पावरमेन्ट खालामनो हायाबा जोंना देश माब्लाबाबो विश्वगुरु जानो हाला आरो जोंनि देश विश्वगुरु जानायनि थाखाय फार्स्ट अफ अल आइजोफोरखौ पलिटिकली एम्पावरमेन्ट खालायनांगोन जेब्लासिम जों माबा पलिटिकल एम्पावर खालामनो हायाबा माब्लाबाबो जों कुनो सिमां नायनो हाया दिनैहाय पवित्र सदनाव कांग्रेसनि एमएलएफोर बुंबाय थादों जे पूर्ण समर्थन दं बिसोरो ओरैनो उरालि खालि बुंबाय थायो किन्तु प्रेक्टिकल जों माब्लाबो नायनो हाया जे प्रेक्टिकली बिसोरो लोकसभा बा एसेम्ब्लियाव माब्लाबा रिटेनाव कुनो समर्थननि थाखाय साबमिट हरबायना हराखै आं बे सदननि गेजेरजों मानगुनां स्पीकारखौ बुंनो नागिरदों जे आर्टिकल 330, 332 as well as 334 जों खालि सदननि गेजेराव सावरायनानै रायलायनानै जेबो जानो हाया जों बयबो गासिबो मिलायनानै मोनसे समफैगोन मोनसे बिल लाबोनांगौ जाहाथे वुमेन रिजार्वेशन बिल 33% आल्टिमेटली जायो आरो आं आशा खालायो एक दिन ना एक दिन 33% रिजार्वेशन जागोन दाखालि जोंनि सरकारनि मन्त्रि अजन्ता बायदेव बिथाङा मोनसे वुमेन रिजार्वेशननि बिल लाबोदों आंनि गोसोनिफ्राय पूर्णांग समर्थन खालायो दिनैहाय जों जुदि नायोबा जोंनि अजन्ता बायदेव बिथाङा मोनसे एग्जाम्पल 10 बोसोरनिफ्राय बिथाङा फाइनान्स डिपार्टमेन्ट सालायगासिनो दङ आसाम सरकारनि President Draupadi Murmu is an example of our country. If Draupadi Murmu as well as our Honorable Minister Ajanta Baidev, if they are example, then why you should not empower political empowerment? So, মই কব বিচাৰিছো যে আজি যদি প্লেন চলাব পাৰে এগৰাকী মহিলা আজি যদি ট্ৰেইন চলাব পাৰে এগৰাকী মহিলা আজি যদি স্পেচত যাব পাৰে এগৰাকী মহিলা আজি বিউৰোক্ৰেটছ এডমিনিষ্ট্ৰেশ্যনত যদি ডাঙৰ বিষয়ববীয়া হৈ থাকিব পাৰে মহিলা তেনেহলে আমি সকলোৱে মিলি কনষ্ট্ৰাকটিভ এণ্ড পজিটিভ থিংকিং লৈ আমি সকলোৱে সমৰ্থন কৰি পেলাই এই 33% বিল পাছ কৰাব লাগিব আৰু যেহেতু মোৰ মাক শ্ৰদ্ধা কৰোঁ আংনি বিমাখো ৰেছপেক্ট খালায়ে মই মোৰ মাৰ গৰ্বৰ পৰা যেতিয়া ওলাইছোঁ তেতিয়া মা বুলি মাতিছোঁ এই দেশ আমার মা ভারত মাতা আমার মা তো যদি মা আমি কৈ থাকোঁ প্ৰেক্টিকেলি যদি নাৰীক আমি সন্মান নকৰোঁ আমি যদি নাৰীক ষ্ট্ৰেন্থেনিং নকৰোঁ তেনেহ'লে এই ডেমক্ৰেসি আৰু মানে ডেভেলপ হোৱাত বহুত টাইম লাগিব আজিৰ এই দিনত ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত ডেমক্ৰেসিত গণতন্ত্ৰ বহুত আগবাঢ়ি গৈছে উই অল হেভ ইকুৱেল ৰাইট আজি যদি আমি ইয়াৰ পৰা জিকি আহিছোঁ আজি যদি দেশক নেতৃত্ব দেয় বা কোনোবা জাতিক নেতৃত্ব দেয় তেনেহলে এই মহিলা বাইদেউসকল বা মাসকলে কিন্তু এই পৰিচয়টো দাঙি ধৰে কোনোবা ঝুমুৰ নৃত্য দেখা পালে আমি ভাবো যে বাগানিয়া কেতিয়াবা আমি দখনা পিন্ধা দেখিলে আমি দেখা পাওঁ যে বড় এনেকুৱা লটস অফ এক্সাম্পল
So, আজিরেই आं अलरेडि बुंखाबाय नों आंनो चान्स हरनायनि थाखाय बिबुंथि लाखिनो थाखाय आं आसा खालायो बिटिसिनि गेजेराव आइजोफोरनि बांबाय शक्ति बांसिन जाबाय आरो फैगौ सम प्रत्येक आइजोफोरखौ लानानै मोनसे जाते माने शक्तिशाली डेमोक्रेटिक परिबेश बानायनो हायो ओंखायनो जों इनिशिएटिभ लानांगोन दिनैहाय जोंनि बिटिसिनि गेजेराव गोबां एमएलएफोर दं बिथांखौबो आं खावलायो जाते फैगौ सम खालि आसाम बा इन्डियानि कथा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जाय जाय एमएलएफोर लिड खालायो इनिशिएटिभ लायो गासिबो জাতি জনজাতি আমি সকলে মিলি যদি আগবাঢ়ো তেনেহলে নিশ্চয় আমি এই বিল এদিন পাছ কৰিবলৈ সক্ষম হ'ম স্পিকাৰ স্যাৰ দিস ইজ মাই ফার্স্ট টাইম টু ডেলিভারি মাই স্পিচ ওভার হিয়ার ইন ফ্রন্ট অফ এন্ড এমং অল এমএলএস আই এক্সপেক্ট দ্যাট আগন্তুক দিনত আপুনি মোক সুযোগ দিব যাতে বিভিন্ন সমস্যা বা আৰু ডেমোক্ৰেটিক বিষয় লৈ কথা পাতিব পাৰোঁ মই আৰু বেছি দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই आं बांसिन बुंनो नागिराखै आं जास्ट खालि आसा खालायो जाते जों बिटिसिनिफ्राय फैबाय जोंनो चान्स हरबाय नांगौ अपरचुनिटि हरनांगौ रायजो राजानि समस्या सरकारि जायजानि आसनि जाय सिमां लानानै जोंखौ बे पबित्र सदनाव फाथायहरबाय समष्टिबासिनि रायजो राजानि थाखाय फैगौ सम जाते खामानि मावनो हायो हाग्रामा सारनि बिथांनि दैदेननायाव मानगोनां हिमन्त बिश्व सार सानैनि दैदेननायाव जायनिखि गोदान आसाम गोदान मानचित्र गोदान मेप जों नायनो हागोन आं फुरा आसा खालायो अरूप कुमार दे जों गासिबो बयबो मिलायनानै मोनसे गोदान आसाम नायनो हागोन बे आसामा भारतबर्षनि गेजेराव मोनबा स्टेटनि गेजेराव गिदिर मोनसे स्टेट जागोन बे बिबुंथि लाखिनानै मयाजि मोर भाषण हेड करिलु खुलुमबाय गोजोन्थों।